जै आफा बोराइ बाथौ लोगोफोर बर'नि रानि 2.0 बयखौ बरायनाय थाबाय। लोगोफोर जों सुबुं माहारिनि थाखाय दाउ हारिया जोबोर गोनांथार मानोना बिसोर जोंनि बारहावाखौ मोजाङै लाखियो। नाथायबा खायसे दाउआ ओरैबो थायो जाय दाउआ नोंथांनि न'आव फैनानै आदार एबा दै लोंफैयोब्ला नोंथांनि खाफालाबो गेवनो हागौ। नाथायबा ओरैबायदि दाउबो दङ जाय दाउआ जोंनि नखराव फैयो अब्ला गाज्रि बारहावा लानानै फैयो। नोंथांमोना बेनि सोमोन्दै बे भिडिअनि गेजेरजों एसेब्लाबो मिथिलांनो हागोन। खालि नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। फै लोगोफोर जों दानिया मिथिना लानि माबायदि दाउआ जोंनि नखराव फैयो अब्ला जोंनि थाखाय मोजां। भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाय, जायफोरा दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै नोंथांमोना थाबैनो साबस्क्राइब खालामबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो धोरोम गियानजों सोमोन्दो थानाय बाथ्राखौ मिथिहायो। सेथियाव दङ दाउखा। दाउखाया जेब्ला नोंथांमोननि नखरनि दुआराव फैनानै नोंनि जायखिजाया जाग्रा मुवा होनायखौ एबा दैखौ लोंनानै थाङोब्ला नोंनि जिउआव जेबो गाज्रि खैफोद जाया आरो नखराव रावबो आसखान्दायै जिउ गोमाया। शास्त्र बायदियै मोनथिनाय जायोदि बेबायदि सुबुङा खुसिजों दिन बारलांहोनो हायो जाय दाउखाखौ जानाय लोंनाय जाहोयो। दाउखाखौ इन्द्र राजानि फिसाज्लानि महर बुंनाय जायो। जाय दाउखानो जानाय लोंनाय होयोब्ला शनिदेवा गोजोनो। जेब्ला नोंसोरनि नखरनि मायबा मुवाखौ जानानै दाउखाया गोजोनोब्ला राहु आरो केतुआबो जोबोर गोजोनो होनना बुंनाय दं। दाउखा हारिखौ शनिदेवनि बाहन होननानै मिथिनाय जायो। थामहिनबा शनिदेवखौ दिपथिंग्रा होनना मिथिनाय जायो। नैथि दाउआ जादों नीलकंठ। बे दाउआ गोबां खम नखराव फैयो। बे दाउआ जायनि नखराव फैनानै आदार जायो एबा दै लोंलाङो अब्ला बै नखरखौ भाग्य थानाय नखर बुंनाय जायो। जेब्ला बै दाउआ नोंथांमोननि नखराव माब्लाबाफोर फैबाय बायो अब्ला बै दाउनो आदार आरो दै होबानो जाबाय। मानोना जेब्ला बै दाउआ नोंथांमोननि नखरनि आदार एबा दैखौ लोङो अब्ला नोंथांमोननि खाफालाबो गेवनो हागौ। लोगोफोर नीलकंठ दाउखौ आफा शिवनि महर होनना बुंनाय जायो। बेनिखायनो नोंथांमोना बे दाउखौ माब्लाबा नुबायबायबाबो बुथारनो नाङा आरो बेखौ होनानैबो हरनो नाङा। मानो होनोब्ला बै दाउखौ होना हरोब्ला आफा शिवआ गाज्रि मोनो होनना बुंनाय दं। थामथियाव दं फारौ। बे दाउआ जेब्ला नोंथांमोननि नखराव फैनानै दाना एबा दै लोंनानै थाङो अब्ला नोंथांमोननि नखरनि हालोदाबो मोजां जालाङो आरो नखरखौ सोलायनाय लाबोयो होनना बुंनाय दङ। जेब्ला फारौ जराया न'आव बासा लायो अब्ला बेखौ जोबोर मोजां होनना मिथिनाय जायो। जायखि समानो जाया मानो जेब्ला फारौ दाउआ बिरनानै उखुम मुदा एबा न'नि सिथ्लायाव बाफैयो अब्ला बे जोंनि नखरनि थाखाय मोजां रादाब लाबोयो होनना मिथिनाय जायो। ब्रैथियाव दङ सखा दाउ। पुराणनि बायदिब्ला सखा दाउआ आफा श्रीरामनि न'आवबो बाहा लानानै थायोमोन, जायखौ श्रीरामनि बिफा राजा दशरथआ आइ बिमा लक्ष्मीनि महर होनना मानिनाय जादोंमोन। सखा दाउआ जेब्ला जोंनि न'आव फैयो अब्ला आइ बिमा माइनावआ जोंनि न'आव फैयो होनना मिथिनाय जायो। जेब्ला सखा दाउआ नोंथांनि नखराव आदार जाना एबा दै लोंना थाङो अब्ला आइ बिमा माइनावआ फैनायनि इसारा आरो जेब्ला सखाया नोंथांमोननि न'आव बासा लाना थायो अब्ला नखरनि थाखाय जोबोर मोजां। जेब्ला सखाया नोंथांमोननि न'आव बासा लुना फिसा जायो अब्ला बेखौबो जोबोर मोजां होनना बुंनाय जायो। जायनि नखराव अरायबो गोबां रोखोमनि दाउआ बासा लायो थामहिनबा आदार जाना एबा दै लोंनानै थाङो अब्ला बै नखरनि भाग्यआबो अरायबो गेवनानै थायो होनना बुंनाय दङ। शास्त्रनि बायदिब्ला सखा दाउनि मिलौदो गाबनायाबो जोंनि थाखाय मोजां। बेनिखायनो नोंथांमोना गोरोन्थियावबो बे दाउखौ जानला मेनला खालामनो नाङा। आरो बेल' नङा, जों जेब्लायबो मिथिंगायाव थानाय गासै जिब जिबिफोरखौ अननो नांगौ आरो बेसोरखौ जेबो खहा खालामनो नाङा आरोना। बाथियाव दङ फेसा दाउ। शास्त्रनि बायदिब्ला बे दाउआ जोंनि नखराव जेब्ला सोराङो एबा फुंबिलि जायो बेबायदि समाव फैयोब्ला जोंनि नखराव गोजोन सान्थि लाबोयोनो। आरो जेब्ला बे दाउआ जोंनि न'नि उखुम मुदा एबा नखरनि जायखि जाया जायगायाव बाफैयो अब्ला जोबोर मोजां इसारा होनाय जायो। नोंथांमोननि नखराव माब्लाबा फेसा दाउआ फुंबिलि समाव फैबाय बायोब्ला बै दाउखौ होना हरनो नाङा। हायोब्ला बेनो दाना आरो दै होब्लानो जाबाय। मानो होनोब्ला फेसा दाउआव गाखोना बिमा लक्ष्मीया बेरायो होनना शास्त्रआव बुंनाय दं। थामहिनबा बै दाउआ आइ बिमा माइनावखौ दोबथिंग्रा।
लोगोफोर, बे फेसाया मोनायाव फैयोब्ला बेखौ जोबोर गाज्रि होनना बुंनाय जायो। जेब्ला नोंथांमोननि न'आव फेसा दाउआ मोनायाव फैयो, अब्ला बेयो जोंनि नखराव जानो गोनां खैफोदफोरखौ इसारा दिन्थिनाय जायो। जेब्ला बै दाउआ मोनाबिलि समाव न'आव बाफैयो, अब्ला नोंनि दाहार आरो खरसाया बांनो हमो। लोगोफोर, बे सिगाङाव मख'लांनाय दाउफोरा जोंनि नखराव फैयोब्ला जोंनि थाखाय मोजां। दा जों खोनासंलांगोन जाय दाउफोरा जोंनि नखराव बाफैयोब्ला जोंनि नखरा खैफोद जायो। लोगोफोर, बे दाउआ गावनि बासाखौ हायाव बानायो आरो दावदैखौबो हायावनो दैयो। बे दाउआ रावनिबो न'आव बिरनानै बाफैया। जेब्ला बै दाउफोरा माब्लाबा नोंथांमोननि न'नि मुदायाव फैनानै बासा लाफैयो, थामहिनबा बिदै दैफैयो, अब्ला बेखौ जोबोर गाज्रि होनना बुंनाय जायो। बे दाउखौ जोंनि न'आव फैना बासा लायोब्ला खैफोद लाबोयो होनना बुंनाय दं। लोगोफोर, बादालि दाउखौथ' नोंथांमोना मिन्थिखायो जानांगौ। बै दाउआ बांसिन मोनायावसो गिदिङो आरो बै दाउआ जेब्ला जोंनि न'आव फैयो अब्ला गाज्रि शक्तिफोरखौ लोगोआव लानानै फैयोनो। बै बादालि दाउआ जेब्ला जोंनि न'आव बाफैयो एबा थानो लायो, अब्ला जोंनि नखर सालायनाय आरो संसार जानायाव गोबां गिलु-बालु हेंथा-हेंसिफ्रा सोमजिखाङो होनना बुंनाय दं। बे बादालि दाउआ मानसि हारिनि मोजां गुनखौ सेफायनानै होयो आरो गाज्रिथिं बोनानै लाङो। जेब्ला बे बादालिया नोंथांमोननि नखरावबो बासा लाना दंब्ला बेखौ होस्रांना हरबानो जाबाय। बेयो जोंनि न'आव फैनाया मोजां नङा। लोगोफोर, जोंनि न'आव जेब्ला सिला एबा सिख्रा बाजोआ फैनानै बाफैयो, अब्ला बेखौ मोजां होनना मिथिनाय जायो। बे दाउआ जोंनि नखराव फैनानै बाफैयोब्ला एबा आदार जाफैयोब्ला जोंनि खाफाला गेवोनो। खायसे सुबुंफोरा सिलाखौ गावनि नखराव फैयोब्ला होस्रांना हरो। लोगोफोर, शास्त्रनि बायदिब्ला सिला दाउआ गाज्रि नङा। जेब्ला सिला दाउ एबा सिख्रा बाजोआ जोंनि न'आव फैयो, अब्ला जेबो गाज्रि साननांगौ गैया। आरो बेजों लोगोसे सेसा, मोसौ गाय बेफोरखौ न'आव फिनो हायोब्ला जोबोर मोजां होनना बुंनाय दं। जाय सुबुङा मोसौ गायखौ जोथोनै लाखियो, बै सुबुङा गोबां जेंनानिफ्राय बारग'नो हायो। लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों एसेब्लाबो गियान मोनबाय जानांगौ। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नोंथांमोननि जिउआव बाहायजाथाव मोनो, अब्ला भिडिअखौ नोंथांनि लोगोफोर आरो जाथि खुरमाफोरनो शेयार खालामलायब्लानो जाबाय। जाय बिथां एबा बिथांजो मोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय, बिसोरनि थाखाय साबायखर बावहरनाय थाबाय।